सिखाव बायदि खालामनोसै सिखाव बायदि बिटिआरआथ' ओरै गहपुरसिम फैबाय नालाय जों बाव ओरै जुनायसिम लांनो नागिरदों बिटिआरखौ मानसि रावबो मानसियानो मानसिया बिटिआरआव थांनानै मा जायो मा जाया कनफारेन्सआव नायनानै थांसै ओमफ्राय नाफाम मोनो ना साम' मोनो ना खांख्राइ मोनो ना मा मोनो बेखौ जाहैसै ओमफ्राय माबा माबि आरो मोनबावनोबा बेखौ खालामबावसै ओंखाम हा दबासे होदों होनलै जोंना मा सानजा जुनायनि जोङो 115 किल'मिटार रौता कनफारेन्सआव ओमफ्राय जों बेयाव जोंबो बेखौनो नागिरनो फैदों बिटिआरआथ' ओरै गहपुरसिम फैबाय नालाय जोंबो ओरै जुनायसिम लांनो नागिरदों बिटिआरखौ नागिरनो फैदों जोङो बेखौ एबसुआव माबानानै आनसलिकफ्राव दाबिखौ दिखांगोन आरो बेखौ ओरै बारायलांनांगौ होननानै सदियासिम मोनखौ दावखोथारनांगौ जों बेनिखायनो सरकारनिसिम रायजोनिसिम बेखौ खावलायनाय थाबाय आरो गोजोनथों बै नै आदा सासे एखेबारे जिरायनो मोनाखै जानाया थास' बिथुरि अमा गोरान आरोबाव गोरान सिखाव बायदि खालामनोसै जिरायनो मोनाखै बेस्रा जिरायनो मोनाखै माने लोंग्रा नालाय मानसिया आवाजखौनो Itu sama ini coba deh. Dengar. Kamera mana muka kamera. Ini mun cok. Nah, oh station ada. Nah, super station ada. Hotel dolar ini nama hotel ini ada. Ada. Hai guys, teman-teman. Bisa. Người ta là ba để thấy tiền lẻ lắm mà. Quay lại đi. ओंखाम उखैनानै जाला गथ'फ्रा नै ओंखाम जानो फैबाय जों दायो हटेलाव नै बे बिनानाव सानैया दा जोंहा देंखोमुआव बाहागो लागोन आरो ओमफ्राय प्रेक्टिस खालामगासिनो नै बोरै सोलिदो प्रेक्टिसा खुलुमबाय बयनिसिमबो दे मोजाङै प्रेक्टिस खालामनायाव फैदो ओमफ्राय गारि गाखोनानै बिराद अयथासार गाज्रि जाखाबाय माने ओमफ्राय दा मा जायो मिन्थिला आरो दे मोजाङै नाय प्रेक्टिस खालाम नोंथांमोनखौ जौसाङाव फैनानै गावनि मासिखौ लाफैनो थाखाय गुरै खावलायदों दान्दिसेनि उनाव जोंहा बेखेवगिरि आरो बिजिरगिरि सारमोना जौसांसिम सफैगोन बेनिखायनो बादायारि बिथांमोनखौ फैनो थाखाय गुरै खावलायहरबाय सिगांनि बायदि आं हां खनसे गोलाव गोलावबो बोनो हाला हांनो नांखागोन नाजानायनोसै
खालियानो गैया ओरैबायदि भिर माने इखिबो नै बेरेफुंजानि मैयानि जानायफोरा दिनै ओंखारजोबदों रायजोआव जोंनि ओनसोलाव फोरोंगिरि गैयै सासेल' फोरोंगिरिजों बर' मिडियामनि फरायसालिया सोलिबाय थानाय मेथ्स आरो साइन्सनि टिचार गैयै दाबो टेट एपइन्टमेन्ट जायो भेन्सार स्कुला प्रभिन्सियेलाइज जायो बे थासारिफोरा दाबो जोङो मोगा मोगि जानो गोनां जादों बे थासारिफोरखौ गैया खालामनानै बिटिआर काउन्सिल बर' कसारि काउन्सिल खोलाहा लांबाव लांथार फ्रि खालामजोब दिनैनि बे मार्च पास हान्जाखौ कामान्डार महरै दैदेनदों खगेन दैमारि बिथाङा आरो बे मार्च पास हान्जायाव हान्जा हिसाबै दङ रौता कलेजनि फरायसाफोर बिथांमोना बाहागो लाफैदों नैथियाव दङ जेबि हागजेर मेमरियेल हाई स्कुल दाइनथियाव दङ बरसला बड' हाई स्कुल गुथियाव दङ बरसला एमइ स्कुल आरो बे मार्च पास हान्जानिनो दिनै ड्रिल इन्सट्राक्टर महरै दङ सुदिसा ब्रह्म दायो फ्लेग हस्टिं जाखांबाय बेनिफ्राय गेटखै जों मैया मेन गेटखै हाबाखैमोन नालाय ओमफ्राय दायो मेन गेटखै एसे ओंखारबोदो आरो बेरायनो नै आदाखौ मोनबाय नों माला फैनानै बिराद दुखु मोनदों एफा मोजां मोनदों आदाया गाबनोसो गाबनो ओंखारथावथावानो आसलथे फुङाव जे गारनो जायगायानो गैया मैयाबो फैनानै जायगा मोनाखै जेने तेने हराव माने उन्दुनोबो सुखुवाखै ओमफ्राय मोनसेयानोसै आरो बेनि थाखायनो प्रब्लेमा नलेथ' बाखि सब मोजाङानो दायो जोङो एक्जिबिसन हलाव दंफैयो नै ओमफ्राय बेयो आदा कातिराम बेयो आदा प्रदि गोथाव ना साया ada kopi atau na kopi video tu nazar buari pun akan dekat Jack I provide.
नैबेफोर सब हानि बानायनाय बुस्थु गोजा आरो पियासबो बेनिफ्राय सामब्राम नै मा बुस्थु थाइबें आयु मासि जाथावथाव जाना दं नायलायो दखानि दोनो नायलाय सासेया माखौ नायखो सेन्देलफोराबो नै साम' नै साम' नामा Suruh natari jiu laute, dularai pura puresa batang tata. Jadi mancika meeting naik nepi gerapra nih, tren gongsi sopai bayar Rangaparaनिफ्राय अबाव थांगोन थायो? Rangaparaनिफ्राय रङिया थाङो खोमा मासे ज' ज' फैखादोंनानै बर' गोजा गामसा दख'ना गाननाय गोजा दिनै लास्ट मिटिं नालाय जोंहा लास्टावनो थाला थांनोसैसो मेजर सानैया जाला ओमफ्राय